हाय लोगोफोर, नोंथांमोननि थाखाय आं मोननैसो निउस आपडेट लाना फैबाय। भिडिअखौ स्किप खालामालाबा जोबजासिम नायलांबाय थादो। फैदो लोगोफोर, आवगायलांसै। चिरां डिस्ट्रिक्टआव मैया कर'नाजों सासे बर' मानसि थैबाय। मुङा अनजालि बसुमतारी, 45 बोसोर बैसोनि। दानिया फैदो लोगोफोर, आवगायलांसै। मैया नगावनि रुपिघाट होननाय जायगायाव सोरबा सिनायै मानसिफोरा सासे आइजोखौ रेप खालामनानै बुथारना गालाङो। आइजोनि देहायाव गोबां दागोबो मोनदों। आइजोखौ तिलिया सापर्तु गामिनि होननानै मिथिनो मोननाय जादों। दिनैनिफ्राय IPLआ स्टार्ट जासिगोन। दिनै मोनाबिलिनि 7:30निफ्राय खेलाया स्टार्ट जागोन। बे खेलाया आबुधाबियाव जागोन। दिनैनि खेलाया मुम्बाइ इन्डिया vs चेन्नाइ सुपार किं। दानिया फैदो गुबुन मोनसे खौराङाव। मैया हमजाबाय सेबानि अफिसारा। मैया घोष लानानै हमजाबाय सासे सेबानि अफिसार हेमन्त रेखा मुंनि। शिव कुमार फुजेल तिनिसुकियानि बियो गावनि फिसाजोनि स्कुल डकुमेन्टआव मुंखौ कारेक्सन खालामनो फैदोंमोन। 2014 मायथाइयावनो पास खालामनाय। फार्स्टआवनो सोलायनो हानाय नङा होननानै बुंदोंमोन हेमन्त देकास अफिसारा। नाथाय उनाव 10,000 रां बियो शिव कुमार फुजेलनिफ्राय। नाथाय बियो 8,000 रां होयो। हेमन्त देकाखौ 8,000 रां लानायनि थाखाय एन्टि कारापसनआ एरेस्ट खालामो। दाखालि जालांनाय हायद्राबादनि मेट्रेल जिल्लायाव सासे 12 बोसोरनि सिख्लाखौ बुथारनानै दैनि नालायाव गारनानै गालाङो। मैया सिख्लानि डेड बडिखौ मोननाय जादों। सोर बुथारनानै गालांखौ बेखौ दाबो नागिरनानै मोनाखै। आसामाव मैया गोदानै COVID-19 बेराम जानानै 12 जन सुबुङा थैबाय। आसामाव दिनैसिम COVID-19 बेराम जानाया 1,52,885 जन सुबुङा COVID-19 बेराम जादों। बेनि मादाव 1,33,600 जन सुबुङा हामफिनबाय। दा आसामाव 28,631 जन सुबुङा ट्रिटमेन्ट खालामगासिनो दङ। आसामाव COVID-19 बेराम जानानै गासै 540 जन सुबुङा थैबाय। लोगोफोर, नोंथांमोना जुदि आंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंबा लाइक, साबस्क्राइब आरो फल' खालामना दाबाव, जाहाथे आंनि गोदान भिडिअ नोंसिम थाबैनो मोनहैयो। गोजोन्थों लोगोफोर।